गलाघाट जिल्लानि सिङाव थानाय सिसुपानि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादा सानजा दिनेशपुरनि गेलेग्रा फोथाराव 22-27 डिसेम्बर साननैनि मेहेरगोनां हाबाफारिजों खुंफुंनाय खुंगा 32थि बोसोरसेला जथुमानि गेवलां मेला दिनै जानानै थाङो। बे गेवलां मेलखौ सामलायो सिसुपानि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि सोमदोन बसुमतारिया आरो बे मेलखौ बेखेवना होयो गलाघाट जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि नीलेश्वर ब्रह्मआ। बे गेवलां मेलाव गाहाय आलासि महरै बाहागो लायो मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि नेहाथारि आनन्द दैमारि बिथाङा आरो बे एखे हाबाफारियावनो बाहागो लाफायो बर' कसारी अनसाय गाव हायुङारि खुंथायनि मासिगिरि गाम्बारु मोसाहारि, लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा रमिय नार्जारी आरो मावफुं सोद्रोमा प्रदीप स्वर्गियारी बिथांमोनहा। आरोबाव बे हाबाफारियावनो बाहागो लाबावो गलाघाट जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि गुबुन गुबुन बिबानाव थानाय बिबानगिरि बिथांमोनहा आरो ओनसोलनि गोबां माहारियारि आफादफोरनि दैदेनगिरि बिथांमोनहा बाहागो लानानै दिनैनि बे गेवलां मेलखौ आबुङै जाफुंसारहोयो। सिसुपानि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि 32थि बोसोरसालिया जथुम्मा नैबे दिनेशपुर गामि गेलेग्रा फोथाराव दुलाराय बर' फरायसा आफादनि सासे नेहाथारि महरै बाहागो लाफैनो मोननानै जोबोद गोजोननाय मोन्दों। मानो होनबा गलाघाटनि जिल्लानि गेजेराव बे सिसुपानि ओनसोलनिफ्रायबो बै समनि बर' हारिखौ फोथांना दोननो थाखाय जिखिनि सोमावसारनाय जादोंमोन 1987 मायथाइनि 2 मार्चनिफ्राय बे समनिफ्रायनो बर' हारियाबो बुहुमाव गेरेमसा हारि हिसाबै थांना थाफानायाव बे गलाघाट ओनसोलनिफ्राय बे सिसुपानि ओनसोलनिफ्रायबो गेदेरथार बिहोमा होबोदों आरो बे बिहोमाया दिनै गोथाङै दं आरो बे गोथाङै मोनसे जोङो दिनै बिदिन्थि महरै मोनफैदों। मानो होनब्ला बै समनिफ्राय दिनै गोबांथार सोलायबाय आरो बे सोलायनायखौ गोजोरथियारि मोनसे सोलायनाय महर जों होनांगोन। बे सोलायनायखौ महर होनोब्ला गिबियावनो जोङो बर' हारिनि गेजेराव जोंनि समाजनि फरायसाफोरखौ गुन गोनां सोलोंथाइ हिसाबै गुन गोनां सोलोंथाइखौ जों होनो थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा खामानि मावनाय बे खामानि मावनायखौ सिसुपानि ओनसोलावबो बा गलाघाट जिल्लायावबो बेखौ खामानिखौ मावनांगोन आरो मावबायबो थादों। आसा खालामदों 6.3 बिटिआर एकर्डनि जा दफा दङ बेनि गेजेरजों गलाघाट जिल्लानि सिङाव थानाय गुदि फरायसालि, गेजेर फरायसालि आरो गोजौ फरायसालि बर' मिजोंजों गायसनजानाय फरायसालिफ्रा प्रभिन्सियेलाइजआ थाबनो जागोन बेखौ जों आसा खालामनो हायो। मानो होनब्ला बावैसो सिगाङाव दुलाराय बर' फरायसा बर' थुनलाइ आफाद आरो आसाम सरकार बिटिआर सरकारजों जयैनो आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा मानिजाथाव बिथांजों सावरायलायनायाव 6.3 जा दफा दङ बिनि दफानिनो गिबि खेबनि थाखाय डिग्री कलेज बिटिआरआव थानाय 26था डिग्री कलेजखौ प्रभिन्सियेलाइज खालामनो थाखाय बाथ्रा होबाय। दा बिनिखायनो जों गोजोननाय मोन्दों जे बिनि गेजेरजोंनो गुदि आरो गेजेर आरो गोजौ फरायसालिफोराबो प्रभिन्सियेलाइजआ रोखा जागोन बेखौ जों आसा खालामनो हायो। लोगोसेनो बिटिआर एकर्डनि गेजेराव जोंनो फैफानाय जि बिकेडब्लिउसि बिनि गेजेरजों जिखिनि समाजारि सोलायनायनि रांखान्थियारि आरो राजखान्थियारि सोलायनाय बियो निस्सय बे ओनसोलावबो जागोन बेखौ जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय आसा खालामनो हायो। फैबाय थानाय समाव बे रोखोमनिनो मोजां मोनसे परिबेकखौ दानो थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा फारफ्रोमबो बिथिङाव नोजोर होगोन। समाज गुस्लायहोनायनि खामानिखौ बे बड'फा मिशन सास्टेनेबल चेन्जनि गेजेरजों खामानि मावनो थाखाय बिथांखि लादों। बे बिथांखिया गलाघाट जिल्लायावबो थाबैनो दुलाराय बर' फरायसा आफाद, जिल्ला आफाद आरो आन्चलिक आफादफ्रा मावनायनि गेजेरजों जोंनि गामि आरो समाजाव थानाय बर' गासै माहारिखौ सोलायनाय मोनसे लाबोगोन बेखौ जों आसा खालामनो हायो। आरो बेखौनो आसा खालामदों जे सिसुपानि ओनसोला जिहेतुके मोजां मोनसे परिबेक मोननांगौब्ला सरकारजों लोगोसे जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि जि मावनाय आरो समाजाव थानाय दैदेनगिरि समाजनि गासै फरायसाफ्रा मोजां मोनसे परिबेकखौ लाबोनो थाखाय साफ्रोमबो व्यक्ति हिसाबै जोङो खामानिफोरखौ मावलायलायगोन बेखौ आं दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय रोखायै आसा खालामदों आरो बिनि गेजेरजों जोंनि समाजखौ माने गुस्लायनायनि गेजेरजों जौगासार खालामनो हागोन। आरो नुनो मोन्दों गलाघाटनि जि बर' समाज बे समाजा गाहायै जिहेतु आबादजों थांना थानाय बे आबाद
आबादखौनो मोजां मोनसे जौगाखांनाय मोनसे आदबजों मावहोनो थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा जिहेतुके बड'फा गोजोरारि सोलायनाय बिनि गेजेरजों आबादारिफोरखौबो गोजौ थाखोनि आबाद मावनो थाखाय जिखिनि जोंनो आदब खायदाफोरखौ जों सोलोंलायनायनि परिबेक बेखौबो गलाघाटनि नोंथांमोननि बे ओनसोलनिफ्राय मोजां मोनसे परिबेकआ जागोन बेखौ जों आसा खालामनो हायो। गोजोन्थों।